खुलुमबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ आं उपमारानि दैमारि दिनैनि गाहाय रादाबाव दं। लामा जाब्रबथायाव खुनु रोखोमै जिउ रैखा रेवरेवा नारजिहारि। उरखावगोरा ब्रह्मआ दिनै गावनि बिफानखौ नायफामना खौरां लादों। सेबाया 9 आरो 10 थाखोनि फराफारिखौ 40% खमायबाय। दिनै आसाम नाङै गेलेमु सान फालिदों। AICCनि जर'खा कमिटियाव रिपुन बरा। जाख्ल'नायनि दायखौ दोनखोमानो हावराघाट VCDC मावख'खौ थेर-बेथेर खालामदों। दानिया आबुं रादाब। मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव खुनुरोखोम जिउ रैखा मोनदों BTCनि मावफुं सोद्रोमा रेवरेवा नारजिहारि। BTCनि मावफुं सोद्रोमा रेवरेवा नारजिहारिया दिनै मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव गोग्लैदों। मिथिनो हानाय बादिब्ला रेवरेवा नारजिहारिया गावनि पार्सनेल इन'भा गारिखौ सालायना थांनाय समावनो क'क्राझार सहरनि साखाथियावनो थानाय देबोरगावआव हरखाब जाब्रबथायाव मोगा-मोगि जाहैयो। बे जाब्रबथायाव रेवरेवा नारजिहारिनि गारिया गाज्रियै खहा जानायजों लोगोसे बिथांनि देहा बेंग्राया जखम जायो। बबेखानि बे जाब्रबथायाव रेवरेवा नारजिहारिनि आखायावबो जखम जादों, अब्लाबो नारजिहारिया खैफोदनि बाहेराव होननानै मिथिनो हादों। हेन्डलुम आरो टेक्सटाइल बिफाननि मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्मआ दिनै गावनि बिफानखौ नायबिजिरना खौरां लादों। मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा दिनै गावनि आखायाव थानाय बिफान हेन्डलुम आरो टेक्सटाइलनि लानाय हाबाफारि आरो जौगाखांआरि खामानिफोरखौ नायबिजिरदों आरो मावख'गिरिफोरजों सावरायनानै खौरां लादों होनना गावनि अफिसियेल फेसबुक पेजआव फोसावदों। मन्थ्रि ब्रह्मआ फोरमायनाय बादिब्ला गावनि मेल सामलायनायावनो हेन्डलुम आरो टेक्सटाइल बिफाननि डाइरेक्टरेट मावख'नि कनफारेन्स हलाव खुंनाय रिभिउ मेलाव हेन्डलुम आरो टेक्सटाइल बिफाननि CNSM गस्वामी, डाइरेक्टर P महन्त, सेरिकालचार बिफाननि डाइरेक्टर K राजख'वाजों लोगोसे गोबांसा गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरा बाहागो लायो। थाखो 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय सेबाया मोनसे मोजां बिथांखि फोसावदों। आथिखाल कर'ना भाइरासनि थासारिखौ नायनानै सेबाया फरायसाफोरनि फरायनांगौ बिबानखौ रेजें खालामना होदों। मिथिनो हानाय बादिब्ला सेबाया 9 आरो 10 थाखोनि फराफारिखौ 40% खमायना होबाय। मख'नो गोनांदि 2019 मायथाइनि रुजुनायाव 2021-22 बोसोरनि 9 आरो 10 थाखोनि फराफारिखौ 40% खमायनो बिथांखि लादों सेबाया। फराफारि खमायना होनायनि सोदांनायखौ सेबानि वेबसाइट www.sebaonline.org आव PDF फाइल मोननो हागोन होन्नानैबो सेबानि सुलुङाव बुंदों। नोजोर होनो गोनांदि थांनाय एप्रिल दाननि 3थि सप्तानिफ्रायनो रायजोनाङै कर'नानि नैथि दोहौनि गाग्लोबनायनि जुनै गासैबो फरायसालि, फरायसालिमा आरो सोलोंथायारि फसंथानफोरखौ बन्द खालामनो गोनां जादों। अनलाइननि गेजेरजों फरा फोरोंनाय जादोंब्लाबो गोबां फरायसाफोरानो माखासे जाहोननि थाखाय बाहागो लानो हायाखै। बेनिखायनो बेफोर गासैबो थासारिखौ नोजोर होना सेबाया 9 आरो 10 थाखोनि 2021-22 बोसोरनि फराफारिखौ 40% खमायनो थांखि लादों। अर्जुन बान्था देरहागिरि भगेश्वर बरुवानि जोनोम सानखौ लोब्बा लाना दिनै रायजोनाङै दाब दाब जायगायाव गेलेमु सान फालिदों। आसाम सोरखारा दिनै कभिडनि नेमखान्थिनि गेजेरजों गुवाहाटीआव गेलेमु सान फालिदों। रायजो सोरखारा गेलेमु सान फालिनायजों लोब्बा लाना दिनै साइकेल रेली हाबाफारि बानजायदों आरो बे साइकेल रेलीखौ आसामनि गेलेमु बिफाननि मन्थ्रि बिमल बराया फ्लेग अफ खालामना जागायनानै होदों। मख'नो गोनांदि 1966 आरो 1970 मायथाइनि एशियान गेम्सआव सनानि आरो रुफानि मेडेल देरहानो हानाय आसाम आरो सा-सानजा ओनसोलनि गिबिसिन अर्जुन बान्था मोनगिरि भगेश्वर बरुवानि जोनोम सान 3 सेप्तेम्बर खालारखौ थांनाय 1984 मायथाइनिफ्रायनो आसामा गेलेमु सान महरै फालिबोदों। बेखौबो मख'नो नांगोनदि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय आसाम सोरखारा अर्जुन भगेश्वर बरुवानि जोनोम सानखौ लोब्बा लाना देग्लायनिफ्राय गेलेगिरिफोरनि पेन्सन, जानाय लोंनायनि खरसा आरो सोरखारि साख्रियाव थिसनथाय हाबाफारिखौ जागायजेनबाय।
अल इंडिया कंग्रेस कमिटिनि सुंद'यै एआईसीसीनि मोनसे जर'खा कमिटियाव जायगा मोननो हादों आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि बारग' आफादगिरि आरो राज्य सभानि एमपि रिपुन बराया। एआईसीसीनि आन्दोलन खालामनायनि बिथांखि लाग्रा कमिटियाव रिपुन बरानि मुंखौबो थिसनदों होननानै एआईसीसीनि गाहाय नेहाथारि के.सी. वेणुगोपालआ खौरां बिजोङाव फोरमायदों। रिपर्टनि बायदिब्ला एआईसीसीनि आन्दोलन खालामनायनि बिथांखि लाग्रा कमिटिखौ कंग्रेसनि एमपि दीप विजय सिंहखौ मासिगिरि थिसनना दानाय जादों आरो बे कमिटियाव सोद्रोमा महरै दं प्रियंका गान्धीजों लोगोसे एमपि उत्तम कुमार रेड्डी, मनीष चतुर्थ, बी.के. हरिप्रसाद, रिपुन बरा, उदित राज, डॉ. रागिनी नायक आरो जुबेर आलमा मोना। मख'नो गोनांदि कंग्रेसनि बे सागु सोद्रोमाफोरनि कमिटिया फैबाय थानाय समाव कंग्रेस दोलोआ हादोरनाङै गुबुन गुबुन आन्दोलन खालामनायनि बागै खान्थि थियारि खालामगोन। ओरैहाय बे गोजौ थाखोनि कमिटियाव जायगा मोननायनि उनावनो रिपुन बराया सनिया गान्धी आरो राहुल गान्धीखौ टुइटारनि गेजेरजों साबायखर बावहरनायखौ नुनो मोन्दों। कार्बि आंलं जिल्लानि 10थि हावराघाट काउन्सिल बियाबनि बेंखनाव हावराघाट भिसिडिसि मावख'खौ सिनाय मोनै सुबुङा थेर-बेथेर खालामनानै गालांदों। मावख'नि सिङाव थानाय गासैबो अफिस फाइलफोरखौ बुरला-जारला खालामनानै कम्पिउटारखौबो बुख्रेबदों। बेनि अनगायैबो मावख'नि रुम सिङावबो खिफबनानै गालांदों आरो जोबोर गाज्रि हालोद बानायनानै गालांदों। साननो गोरों सुबुंफोरा भिसिडिसिनि बिबानगिरिफोरखौनो बे जाथायखौ खालामदों होननानै सन्देह खालामदों। मानो होनोब्ला इएम खरसिं इंटिंनि बे हावराघाट बियाबाव बावैसो सिगाङाव साख्रि होनायनि मुङाव रां जाख्ल'नायनि आराव जानायाव कार्बि आंलंनि गाहाय मावफुं सोद्रोमा तुलिराम रंहांआ नायबिजिरनो थाखाय नायबिजिर कमिटि दानानै होदोंमोन। आथिखालाव बै दायफोरखौ दोनखोमानो थाखायनो माखासे दायनिगिरि सुबुङा बे खामानिखौ मावथारदों होननानै सानजाथाव। मानो होनोब्ला हावराघाट भिसिडिसिनि चेयारमेनखौ सोलायनायनि थाम-थिम सोलिगासिनो दंमोन। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन सुनिबार खालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बादियै गाबोन सुनिबार 4 सेप्तेम्बर खालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि गाबोननि सुलुंफोरा जाबाय फारियै क'क्राझार जिल्ला। गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 33 डिग्री सेल्सियास जागोन। चिरां जिल्ला। गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 33 डिग्री सेल्सियास जागोन। बाक्सा जिल्ला। गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 33 डिग्री सेल्सियास जागोन। उदालगुरि जिल्ला। गाबोन उदालगुरि जिल्लायाव बोथोरा 32 डिग्री सेल्सियास जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।